Hello friends, welcome back to my channel. Welcome to my channel. Nोंथांखौ बख'राय। So friends, दिनै भिडिअ नोंथांमोननो खोन्थागोन Tor browserनि सोमोन्दै। Actually Tor browserआ मा आरो जों Tor browserखौ मानि थाखाय इउज खालामनाय जायो आरो मा खामानि इउज खालामनाय जायो दिनै बे भिडिअ नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। Okay, so actually मा Tor browserआ मोनसे ओरैबायदि ब्राउजार जोंनि बे नर्माल ब्राउजारनिफ्राय जेनेखि Google Chrome इउज जायो सुमिनि जोंनि बे फननि ब्राउजारनिफ्राय बे Tor ब्राउजारआ एकदमबारे डिफरेंट आरोखि ना। So Tor means the onion router. Torनि आबुं मुङानो जादों the onion router. Okay, so बे Tor ब्राउजारआ जोंनि बे नर्माल ब्राउजारनिफ्राय एकदमबारे डिफरेंट आरोखि ना। For example हमना लादो नोंनि नामा राम. Okay, राम नोंथांनि नामा नोंथाङा Google Chromeआव मोनसे सार्च खालामबाय नोंथाङा Googleआव जेनेबा मोनसे बुस्थुखौ सार्च खालामबाय. For example हमना लादो जेनेबा नोंथाङा Googleआव सार्च खालामबाय who is the Prime Minister of India? Okay, so नोंथांखौ आं एग्जाम्पलनि माबायावसो खोन्थादो एग्जाम्पलनि दरावसो नोंथांमोननो खोन्थागासिनो बे बुस्थुखौ. So For example, हमना लादो जेनेबा नोंथाङा Googleआव मोनसे सार्च खालामबाय ओके जोंनि बे नर्माल ब्राउजारावहाय जेनेखि Google Chrome बेवहाय नोंथाङा सार्च खालामबाय जेनेखि नोंथांनि मुङा राम ओके सो नोंथाङा बे Googleआव मा सार्च खालामो जेनेबा हमना लादो Who is the Prime Minister of India? बे सार्च खालामनाय लोगो मा नोंथाङा Googleनिसिम मोनसे रिक्वेस्ट खालामनाय जायाखैबा जे आंनो बिनि एन्सारखौ नांगौ बे Who is the Prime Minister of India नि आंनो बिनि एन्सारखौ नांगौ होननानै मोनसे Googleनिसिम रिक्वेस्ट खालामनो हानाय जायाखैबा Okay, so नों बे रिक्वेस्ट खालामहरबाय नालाय मा नोंथांनि डिटेल्सखौ लानानै Googleआ फिर नोंनि बे नोंथाङा मा सार्च खालामदों Googleआवहाय बे नोंथांनि बे कुइसनखौ लानानै फिर सार्भारनिसिम रिक्वेस्ट खालामहरबावो ओके सो मानो होनना बुङोबा बे एन्सारआ जेनेखि एन्सार बे गासिबो जोंनि जेनेखि जों Googleआव जेनेखि बुस्थुखौ सार्च खालाम बे एन्सारफ्रा गासिबो डेटाफ्रा मानो होनना बुङोब्ला जेनेखि सार्भारावसो स्ट'र जानानै थायो स्ट'र गासिबो जमा जानानै थायो सार्भाराव जेनेखि नोंथाङा दा बे Googleआव सार्च खालामदोंना Who is the Prime Minister of India बे सार्च खालामनाया मा Googleआ नोंथांनि बे कुइसनखौ लानानै फिर सार्भारनिसिम रिक्वेस्ट खालामहरबावो आरोखि ना स' देन बिनि उनावहाय मा सार्भारा नोंनिसिम श' खालामो बिनि उनावहाय रिजाल्टखौहाय नोंथाङा जेनेखि Googleआव मा सार्च खालामदोंमोन एक्चुअलि सार्भारा मोनसे ओरैबायदि बुस्थु ना जेनेखि गासिबो बुस्थुआनो बेयाव डेटाया बेयाव स्ट'र जानानै थाजोबो Okay, Googleआ मा सिम्पलि जेनेखि मोनसे ब्राउजारसो मोनसे सार्च इन्जिनल' बियो Okay, Googleआ मोनसे सार्च इन्जिनसो बे एन्सारआ Googleआव थाया सार्भारावसो स्ट'र जानानै थाजोबो जेनेखि नों गासिबो सार्च खालामनाय बुस्थुआ जायखि नोंथ' मा खालामदों Googleआव सार्च खालामदों होमबा Who is the Prime Minister of India बे सार्च खालामनाय लोगोनो मा नोंनो सोर नों अबे जायगायाव थायो नोंनि लकेसना मा नोंनि आइडेन्टिटिया मा बे गासिबो Googleनिसिम सहैयो आरोखि ना सोर बायदि मानसिया Googleआव मा खालामदों Googleआ बेखौ मिन्थियो नोंनि डिटेल्सआ Googleनिसिम सहैयो नोंनि जेनेखि डेटा नोंथांनि जेनेखि पार्सनेल डिटेल्स बेयो मा Googleनिसिम सहैयो देन बिनि उनावबो मा नोंथांनि जेनेखि डेटा नोंथांनि जेनेखि आइडेन्टिटि नोंनि लकेसन बेयो मा आरो बेखौबो लानानै मा Googleआ नोंथांनि जेनेखि डिटेल्सखौ लानानै फिर माबासिम जेनेखि सार्भारनिसिम रिक्वेस्ट खालामबावो आरोखि ना फिर मा नोंथांनि डिटेल्सआ आरो सार्भारनिसिमबो सहैबावो नों सोर नोंथांनि लकेसना मा नोंथाङा अबे जायगायाव थायो नोंथांनि जेनेखि आइडेन्टिटिया मा नोंथांनि गासिबो जेनेखि डिटेल्स बेयो मा आरो सार्भारनिसिम सहैबावो होमबा मा जेनेखि नोंथाङा Googleआव मा खामानि मावगासिनो दं नों मा मोजां गाज्रि मा खामानि मावदों बा मा सार्च खालामदों स' बिसोर Googleआबो सार्च जेनेखि नोंथाङा Googleआव जेनेखि सार्च खालामदों मा सोर मानसिया माबायदि खामानि मावगासिनो Googleआवहाय जेनेखि ब्राउजारावहाय जोंनि बे नर्माल ब्राउजारावहाय बेयो मा बेखौ नोंथांनि डिटेल्सआ सहैखाबाय नालाय Googleआबो बेखौ मिन्थिखानोसै नोङो सोर नोंथांनि जायगायाव नों सोर अबे जायगायाव थायो नोंथांनि डिटेल्सखौ मिन्थिखानोसै देन बिनि अनगायैबो मा सार्भाराबो मिन्थिबावनोसै स' नोंथाङा मा खामानि मावदों स' नोंथाङा मा खामानि मावगासिनो दं जेनेखि बे सार्च इन्जिनाव सार्च खालामनानैहाय स' नों मा खामानि मावदों नोंथांनि बे गासिबो डिटेल्सआ बैसिम सहैगोन स' नोंथाङा माबाफोर गोरोन्थि खामानि मावोबा नोंखौ डाइरेक्ट नोंथांनि लकेसनाव ट्रास्ट खालामनो हागोन बा नोंथांनि डिटेल्सखौनो मिथिनो हागोन जेनेखि बे जोंनि बे नर्माल ब्राउजाराव जों इउज खालामनानै जों माबाफोर गोरोन्थि खामानि मावफ्लाङोब्लाबो नोंहा जुदि माबा मोनसे Googleआवथ' माखासे नियम दङ आरोखि ना माखासे बुस्थुखौ जों सार्च खालामनो मोना अके स' एसे क्राइम जायो बे माखासे बुस्थुखौ मा क्राइम अके क्राइम होननानै बुजिनो मोनो जेनेखि बे माखासे इलिगेल बुस्थुफोर दङ जेनेखि बे बुस्थुखौ जों Googleआव सार्च खालामनो मोना स' बे सार्च खालामबाय नालाय मा सार्भारनिसिम सहैसै मानि Googleआ नोंथांनि सोर मानसिया सार्च खालाम बेखौ मा लानानैनो सार्भारनिसिम हरबावनोसै आरोखि ना देन नोंथांनो जेनेखि नों जेनेखि Googleआव सार्च खालामदों मा जेनेखि बे सार्भारा नोंथांनिसिम रिजाल्टखौ श' खालामसै स' मा सार्भारनि सोमोन्दै नोंथांनो फंनैसो खोन्थानि सार्भारखौ जोङो मोननै रोखोमाव जेनेखि सार्भारखौ मोननै रोखोमाव
बाहाग खालामनाय जादों मोनसे जादों डेडिकेटेड सार्भार एन्ड मोनसे जादों नन डेडिकेटेड सार्भार डेडिकेटेड सार्भार जादों मा जेनाखि जों फेसबुकखौथ' जोङो फेसबुक वाट्सएप एन्ड इउटिउब बा गुगोलफोरखौ जोङो मा जों जेब्ला जेनाखि इन्स्टाग्राम बेफोरबायदि जों जेब्लानाखि जों गोसो अबे समाव इउज खालामनो गोसो जों बेखौ इउज खालामनो हायो नङा स' बेनि खुनु टाइम लिमिट गैया आरो बेनि खुनु समाय गैया आरोखि ना जों जेब्लानाखि गोसो जों अबे समाव इउज खालामनो गोसो जों बेखौ इउज खालामनो हायो नङा होमबा स' बे जाहैदों मा डेडिकेटेड सार्भार जेनाखि जों फेसबुकखौथ' जों जेब्लानाखि जों गोसो अब्लानो जों इउज खालामनो हायो नङा होमबा जेनाखि जों वाट्सएपफोरखौथ' जेनाखि इन्स्टाग्रामफोरखौथ' जों जेब्लानाखि अबे समाव इउज खालामनो गोसो जों बे बुस्थुखौ जों इउज खालामनो हायो नङा होमबा जेनाखि नोंथाङा फेसबुकाव मोनसे फट' आपल'ड खालामबाय मैयाबा दाख्लैसो बे फट' आपल'ड खालामनाया जेराव थायो मा सार्भारावसो स्ट'र जानानै थायो अके बे फेसबुकाव थाया जे बे सार्भारावसो स्ट'र जानानै थायो स' फर एग्जाम्पल हमना लाबोदो जेनाखि नोंथाङा इउटिउबाव माखासे भिडिअसफोर नायदोंना बा नोंथाङा इउटिउबाव माखासे भिडिअफोर आपल'ड खालामबाय बे भिडिअ आपल'ड खालामनाया बा इउटिउबाव थाया बे गासिबो मायाव थायो सार्भारावसो स्ट'र जानानै थायो अके स' सार्भारा जादों मोनसे ओरैबायदि बुस्थु जायनाखि गासिबो डेटाखौनो स्ट'र खालामनानै दोननो हायो मोनसे बुस्थु आरोखि मोनसे डिभाइस सार्भारनाव मोनसे रेम दं CPU दं स्ट'रेज दं अके सार्भारा मोनसे स्ट'रेजखासो जायनाखि जोंनि बे गासिबो डिटेल्स डेटाफोरखौ जायनाखि जों इन्टारनेटाव जेनाखि जेनाखि बुस्थुखौ सार्च खालामहरनाय बे रिजाल्टफ्रा मा गासिबो बे डेटाया मा सार्भारावसो स्ट'र जानानै थायो स' बेखौनो मा जेनाखि जों कन्टिनिउआसलि टाइम लिमिट गैयै इउज खालामनानै जोंनि फेसबुक वाट्सएप एन्ड इउटिउबफोरखौ जों इन्स्टाग्रामखौ जों मा इउज खालामनायखौनो मा कन्टिनिउआसलि टाइम लिमिट गैयै जों इउज खालामनो गोसो जेनाखि जेब्लानाखि जों गोसो इउज खालामनो हायो बेखौ मा होनो डेडिकेटेड सार्भार होनना बुंनाय जायो आरोखि ना बेखौनो होनना बुंनाय जायो डेडिकेटेड सार्भार आरो मोनसेया जाहैदों नन डेडिकेटेड सार्भार एबा बेखौ मा नन डेडिकेटेड सार्भारखौ जोङो लकेल सार्भारबो होननानै बुंनाय जायो स' बे नन डेडिकेटेड सार्भार एबा लकेल सार्भारखौ मा होनना बुंनाय जायो जेनाखि बे नन डेडिकेटेड सार्भार एबा लकेल सार्भारखौ जों माबायदि इउज खालामनाय जायो होनना बुङोब्ला स' बे डेडिकेटेड सार्भार एबा लकेल सार्भारखौ जोङो मा कलेज हस्पिटाल अफिसफ्राव जों इउज खालामनाय जायो बे कलेज एन्ड हस्पिटालावहाय जोङो बे लकेल सार्भार एबा नन डेडिकेटेड सार्भारखौ जों इउज खालामनाय जायो बे लकेल सार्भार एबा नन डेडिकेटेड सार्भाराव जोंनि पार्सनेल डिटेल्स एबा जोंनि पार्सनेल डेटाफोरखौहाय जोंनि जेनाखि बे बुस्थुखौथ' जों कलेजफ्राव इउज खालामो नालाय बे लकेल सार्भार एबा नन डेडिकेटेड सार्भारखौ जोङो कलेज एबा स्कुल एबा अफिसाव जोङो एबा हस्पिटालाव इउज खालामनाय जायोना स' कलेजाव इउज खालामो जों बेयाव मा कलेजनि गासिबो डेटाफोर थाजोबगोन बेयावहाय जेनाखि बे सार्भारावहाय नन डेडिकेटेड सार्भाराव जुदि नोंहा हस्पिटालाव इउज खालामदोंबा मा हस्पिटालनि डेटाया बेयाव स्ट'र खालामनाय जागोन जेनाखि जाय मानसिफ्रा हस्पिटालाव इउज खालामो बे नन डेडिकेटेड सार्भारखौ मा बिसोरो मा गावसिनि बे हस्पिटालनि जोंनि डेटाफोरखौ बेयाव स्ट'र खालामनानै दोनो अके जुदि मा अफिसाव इउज खालामदोंबा मा बे सार्भाराव जों बे गासिबो अफिसनि डेटाफोरखौहाय बेयाव स्ट'र खालामनानै दोनो नङा होमबा स' बेबायदिनो आरोखि ना बे जोंनि नन डेडिकेटेड सार्भार एबा लकेल सार्भारखौ जों कन्टिनिउआसलि जों इउज खालामनो हाया अके स' बे जोंनि नन डेडिकेटेड सार्भार एबा लकेल सार्भारखौ जों मा जोंनि कलेज स्कुल बा हस्पिटाल एबा अफिसाव इउज खालामनाया मा जों मा बे बुस्थुखौ मोनसे एरियायावल' इउज खालामनाय जेनाखि एरियायाव जों इउज खालामनाय बे जायगायावल' जों इउज खालामनो हायो जेनाखि नोंथाङा जेनेबा फर एग्जाम्पल हमनानै जेनेबा जों अफिसाव इउज खालामदों नालाय बे अफिसनि एरियायावल' जों बे नन डेडिकेटेड सार्भार एबा लकेल सार्भारखौ जों मोनसे जायगायावल' इउज खालामनो हायो जोङो मा गासिबो जायगायावनो इउज खालामनो हाया जेनाखि जों दा इउज खालामगासिनो दं फेसबुक वाट्सएप जेनाखि गुगोल बा इउटिउबखौ इउज खालामनो दं बे गासिबो डेडिकेटेड सार्भार बे डेडिकेटेड सार्भारखौ जों मा गासिबो जायगायाव जों इउज खालामनो हायो बाट नन डेडिकेटेड सार्भार एबा लकेल सार्भारखौ जों गासिबो एरियायावनो इउज खालामनो हाया नन डेडिकेटेड सार्भार एबा लकेल सार्भारखौ जों जे जायगायाव इउज खालामदों बे जायगायावल' जोङो इउज खालामनो हायो नन डेडिकेटेड सार्भारखौथ' जोङो जेनाखि नन डेडिकेटेड सार्भार एबा लकेल सार्भारखौथ' जोङो गावबा गाव न'आव बा अफिस बा कलेज बा हस्पिटाल बिदियाव इउज खालामदों नालाय बे मोनसे जायगायावल' इउज खालामनो हायो आरोखि ना स' दिनै बे भिडिअ'आव नोंथांमोननो सार्भारनि सोमोन्दै एसेबां मानि खोन्थाला आं नोंथांमोननो सार्भारनि सोमोन्दै आं नोंथांमोननि एक्सट्रा भिडिअ बानायखानांगोन अके स' मा होन्दोंमोन आङो जेनाखि जों जेनाखि नर्माल ब्राउजारजों जेनाखि इउज खालामनाय जेनाखि सार्च खालामदों बे सार्च खालामोबा नोंथांनि डिटेल्सआ जेनाखि जाय मानसिया इउज खालामदों जेनाखि गुगोलाव जाय मानसिया नर्माल ब्राउजारखौ इउज खालामनानै जेनाखि सार्च खालामदों नोंथांनि बे डेटाया मा गुगोलनिसिम सहैगोन आरो बिनि उनावबो जेनाखि सार्भारनिसिमबो सहैगोन जाय मानसिया इउज खालामदों जेनाखि जाय मानसिया सार्च खालामदों जुदि नोंथाङा माबाफोर इलिगेल खामानि मावोबा एबा गाज्रि खामानि मावोबा बे जेनाखि नर्माल ब्राउजारखौ
इउज खालामनानै जुदि नोंथाङा गाज्रि खामानि मावदोंबा नोंखौ डाइरेक्ट एरेस्टबो खालामनो हागोन बा नोंथांनि लकेसनखौबो ट्रेस खालामनो हागोन आरोखि ना नोंखौ डाइरेक्ट हमनो हागोन बाट नोंथांमोननो थर ब्राउजारनि सोमोन्दै खोन्थानोसै आङो थर ब्राउजारा बेबायदि ब्राउजार नङा थर ब्राउजारा मोनसे ओरैबायदि ब्राउजार जे जोङो जेनाखि बे थर ब्राउजारखौ इउज खालामनानै जोङो गुगोलाव जेखिनाखि सार्च खालामा माने जोंनि बे डेटाया मा हाइड जानानै थायो थर ब्राउजारा मोनसे ओरैबायदि ब्राउजार जोंनि मा गासिबो पार्सनेल डिटेल लकेसन बेफोरखौ मा हाइड खालामना दोनो श' खालामा नुहोआ रावबो बे जायनाखि बे थर ब्राउजारखौ जों इउज खालामनानै जोङो जायनाखि सार्च खालामनानै जेखि खामानि मावा माने जोंखौ रावबो हमनोबो हानाय नङा एबा मा जोंनि लकेसनखौबो ट्रेस खालामनो हानाय नङा फर एग्जाम्पल हमना लादो जेनेबा नोंहा थर ब्राउजारखौ इउज खालामनानै गुगोलाव मोनसे सार्च खालामबाय सार्च खालामोबा मा जायनाखि नोंथ' सार्च खालामदोंथ' बे सार्च खालामनानै गुगोलनिसिम रिकुवेस्ट खालामगोन थ' गुगोलाबो आरो बिनि उनावहाय मा जायनाखि सार्भार बे सार्भारनिसिमबो रिकुवेस्ट खालामगोन बेयाव सार्च खालामनाय समावहाय नोंथांनि डिटेल्सआ गुगोलनिसिम जाय मानसिया थर ब्राउजारखौ इउज खालामनानै सार्च खालामदोंना बे सार्च खालामग्रा मानसिया गुगोलनिसिमबो थांनाय नङा नोंथांनि बे डिटेल लकेसन गासिबो पार्सनेल डिटेल्सआ गुगोलनिसिमबो सहैनाय नङा आरो बिनि उनावबो गुगोला जायनाखि सार्भारनिसिम रिकुवेस्ट खालामो बे रिकुवेस्ट खालामनाय समाव मा नोंथांनि बे डिटेल्सआबो थांफानाय नङा नोंथांनि लकेसन नोंथांनि डिटेल्स जायनाखि नोंथांनि बे आइडेन्टिटि बेबो थांफानाय नङा आरोखि ना सोर मानसिया बे मानसिखौ जायनाखि सोर मानसिया जायनाखि बे बुस्थुखौ इउज खालामनानै मा सार्च खालामो बे मा नोंथांनि लकेसन नोंथांनि आइडेन्टिटि नोंथांनि गासिबो मा सार्भारनिसिम डिटेक्ट जायो आरोखि ना स' बेनो आरोखि ना बेनाखि थर ब्राउजारनि माबायाहाय जाय मानसिया इउज खालामदों बे बिनि डिटेल्सखौ हमनो हानाय नङा आरोखि ना थर ब्राउजारनि खामानिया बेबायदिनो थ' जों थर ब्राउजारखौ मा जोङो एन्ड्रइड iOS कम्पिउटारावबो जों इउज खालामनो हायो बाट बेयाव माखासे इउज खालामबाबो माखासे टार्म्स एन्ड कन्डिसन दङ माखासे रुल्सफोर दङ जों बे रुल्सफोरखौ मिथिग्रोनांगोन आरोखि ना स' बे रुल्सफोरखौ मिथियालासिनो जों आलां जालां इउज खालामबा मा एसे रिस्कि दङ स' जों बे बुस्थुखौ जोंनि थर ब्राउजार मबाइल एन्ड्रइड मबाइल iOS एबा कम्पिउटार इउज खालामनाय समाव माखासे रुल्स दं बे रुल्सखौ मिथियाबा जोंनि थाखाय एसे जोंनि लाइफआ एसे रिस्कआव दं मानो होनना बुङोबा बेयाव माखासे रुल्सफोर दं आरोखि ना बे थर ब्राउजारखौ इउज खालामनाय समावहाय मा माखासे डकुमेन्ट्सफोरखौ अपेन खालामनानै नायनो मोना स' मोनसे रुल्स आरोखि ना बेयाव रोखा थर ब्राउजारानो लिरना होखानाय जायनाखि बिनि रुल्स दं बे रुल्सआव लिरखानाय दङ बे थर ब्राउजारखौ इउज खालामनाय समाव जोङो मा माखासे डकुमेन्ट्सफोरखौ जोंनि पार्सनेल डिटेल्सफोरखौ जोङो अपेन खालामनो हानाय नङा एबा अपेन खालामनानै नायनो मोननाय नङा आरोखि ना जायनाखि बे थर ब्राउजारखौ जेनाखि डिभाइसआव इनस्टलेसन खालामदों बे डिभाइसआव जोङो जोंनि बे जायखिजाया डकुमेन्ट्सखौ जों अपेन खालामनानै नायनो हानाय नङा बा सोरजोंबाबो सोरबा मानसिजों जोङो फन रायज्लायनो मोननाय नङा अके एबा जोङो SMS गेलेनो मोननाय नङा स' बेबायदिनो आरोखि ना बे फनावहाय जोंनि इमेज भिडिअफोर दोननो मोननाय नङा स' बायसान्स जुदि नोंथाङा बे इउज खालामनायाव नोंथांनि जुदि माखासे नोंथांनि बे डिटेल्स नोंथांनि बे इनफरमेसन जेनाखि मा नोंथांनि लकेसनफ्रा एसे लिक जायोबा लिक जाबाथाय नोंथाङा एसे रिस्कआव दंना स' बेनि थाखाय जोङो बिनि रुल्सखौ मिथिग्रोनांगोन जुदि जों मिथियालासिनो इउज खालामोबा ना एसे रिस्कआव दं अके स' जोङो बेखौ मा एन्ड्रइड iOS कम्पिउटाराव इउज खालामो एक्सुवेलि मा बेखौ इउज खालामनाया बे कम्पिउटाराव इउज खालामोबा एसे बेटार जागोन आरोखि ना स' बेखौ इउज खालामनो थाखाय मा जेनाखि बे थर ब्राउजारखौ इउज खालामनो थाखाय मोनसे थर ब्राउजारनि अफिसियेल वेबसाइटआव थांदो बास डाउनलड खालामदो इनस्टलेसन खालामदो अके स' नोंथांना मालाबा बिदि आगान दाहोदो बेबायदि खालामनो आगान दाहो एसे रिस्कआव दङ बियो मिथिबाय एसे नोंथांनि जुदि इनफरमेसना एसे लिक जाबाय जेनाखि नोंथांनि डिटेल्सआ लिक जाबाय नोंथाङा एसे रिस्कआव दं आरोखि ना स' बेखौ मा डाउनलड खालामनो थाखाय नोंथाङा गुगोलाव सिम्पलि सार्च खालामबानो जाबाय जेनाखि डाउनलड थर ब्राउजार बिनि उनाव डाउनलड खालामदो बिनि डाउनलड खालामनायनि सिगां माने बिनि रुल्सफोरखौ नुखागोन आरोखि ना अके स' रुल्स खालामखौ फरायग्रोदो नोंथांमोना बे रुल्सखौ मोनथिग्रोआबा मालाबाबो इउज दा खालाम बेखौ मिथिबाय दा थर ब्राउजारा मोनसे हाइड खालामनो थाखाय मोनसे इउज खालामनाय जायो जोंनि पार्सनेल डिटेल्सखौ एक्सुवेलि मा बेखौ सोरबा बांसिन मानसियानो गाज्रि खामानियाव इउज खालामो एक्सुवेलि गाज्रि खामानियाव नङा बेखौ जों मोजांनि खामानियावबो इउज खालामो जुदि नोंथाङाबो नोंथांनि बे डिटेल्सखौहाय रावनोबो शेयार खालामनो साना एबा रावनोबो श' खालामनो साना एबा दिन्थिनो सानाबा नोंथाङा बेखौ इउज खालामनो हागोन सोरबा गाज्रि खामानियाव इउज खालामो स' नोंथांमोना बेखौ बुजिया सोमजिया जानोब्ला इउज खालामनाङा दे इउज दा खालाम बे खामानियाव आगान दाहोथार नोंखौ बादा होखायो आङो स' जुदि नोंथांनि डिटेल्सआ लिक जाफ्लांबाथाय नोंथाङा एसे रिस्कआव दं आरोखि ना स' सिम्पलि डाउनलड खालामनो थाखाय नोंथाङा बे गुगोलाव सार्च खालामबानो जाबाय डाउनलड क्रम ब्राउजार देन डाउनलड खालामनायनि सिगां बिसोरनि जेनाखि इउज खालामनाय टार्म्स एन्ड कन्डिसन बेखौ फरायनो मोनगोन बेखौ फरायनानै बुजिग्रोदो अके बेनि उनाव इनस्टल खालामदो जों बेखौ मा एन्ड्रइड iOS एन्ड कम्पिउटाराव इउज खालामनो हायो आरोखि ना अके जोङो एसे रिस्कआव दङ बेखौ इउज खालामोबा माने
माने बुजियासिनो जों इउज खालामोबा एसे रिस्कआव दं बेनि थाखायनो बुजिग्रा बा इउज खालाम आरोखि ना जुदि नोंथांमोनाबो इउज खालामनो गोसो जादोंबा जुदि जेनाखि नोंथाङा ब्राउजार इउज खालामो जेनाखि गुगोल इउज खालामो जुदि नोंथांनि बे डिटेल्सखौ शेयार खालामजानो बादोंबा अके नोंथांनि जेनाखि श' खालामनो बादोंबा स' नोंथाङाबो रिकुवेस्ट खालाम आंखौ कमेन्ट खालाम जुदि नोंथाङाबो इउज खालामनो गोसो जादोंबा जुदि मारै इउज खालामो एबा बे एपखौ मारै इनस्टल खालामो बिनि सोमोन्दै आं एक्सट्रा भिडिअ खालामना खोन्थागोन जुदि नोंथाङाबो बे एपखौ इउज खालामनो गोसो जादोंबा अके स' फ्रेन्ड्स नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ थर रजानि सोमोन्दै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां दा भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो जुदि चेनेल बोरमा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामो जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बेनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय स' फ्रेन्ड्स दिनै बाय बाय